खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेल मिस्टार गामसा चेनेलाव आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं नैबे समाव नबजित नार्जारिनि फंनैसो आं बाथ्रा बुंनो सानदों। बिथाङा नैबे दासान्दि DID लिटिल मास्टार राव सोलिबाय थानाय नैबे जि बिथाङा दा मोसागासिनो दं, बेवहाय दा बर्थमान रायजो राजाफोरनि अननायाव दा टप 7आव एन्टार जाबाय। जोबोर मोजां बे जोंनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि आसाम रायजोनि थाखाय, गासैनि थाखायबो। दा नैबे समाव उननि समावबो गासैबो बिथांखौ हेफाजाब खालामबाय थायो, जाहाथे जों बर'नि गेजेराव सासे माहारियारि थाखोआव सुबुं सम्पद जों अरायनि थाखाय जों लाबोनो हायो। बेखौ नोजोर होनानै आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे मोनसे आङो रिएक्सनखौ आङो फोरमायनो नागिरदों। जि बिथांनि मोसानायखौ बिथांजों मोसाफानाय जि फोरोंगिरिनि मुङा संकेत बिथां फोरोंगिरिया जे दाउनि मोसादोंमोन, बिथांमोन सानैबो डुवेल मोसादोंमोन, जरा मोसादोंमोन सानैबो। बे पारफरमेन्सनि सायाव नबजितनि सायाव बे संकेत होननाय फोरोंगिरिया मा फोरमायदों, आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बिथांनि मोनसे पार्सनेल भिडिअनि गेजेरजों आं फोरमायनो सानदों। ये बताने के लिए कि वोटिंग स्टार्ट हो चुका है। सो आई होप कल सबने परफॉर्मेंस देखा होगा नवजित के साथ, तो आई होप सबको एक्ट अच्छा लगा हो। और आज भी है एपिसोड, तो आज भी देखो। और प्लीज़ नवजित को वोट करो, क्योंकि बहुत ही मेहनती बच्चा है और बहुत अच्छा परफॉर्म कर रहा है। हर हफ्ते कंसिस्टेंसी रहा है शो में, तो प्लीज़ जाके उसको वोट करो। वोटिंग लाइन्स खुल चुका है कल रात को, और मंडे सुबह 9 बजे तक खुला होगा। सो उसका वोटिंग नंबर है 9152915246। सो 46 उसका कोड है। सो प्लीज़ जाके वोट करो उसको, और जितना हो सकता है उतना सभी को शेयर करो, क्योंकि ये बच्चा डिज़र्व करता है फाइनलिस्ट बनने। सो प्लीज़ उसको वोट करो, यही बताने के लिए मैं लाइव आया था। और वैभव सर को थैंक यू सो मच, क्योंकि बहुत ही इस एक्ट को लेके उन्होंने बहुत ही सपोर्ट किया हम दोनों को, बहुत ही हम पे विश्वास रखा। सो थैंक यू सो मच वैभव सर एंड टीम, होल टीम। बेजों लोगोसे बिथाङा बयखौबो खावलायदोंबो, जाहाथे बिथांखौ उननि समाव भट होनानै देरहाहोयो आरो फाइनाल राउन्डआवबो देरहाहोगोन होननानै बिथाङा आसा खालामदों। दा बेखौ फोरमायनानै आङो नोंथांमोननिफ्राय दान्दिसेनि थाखाय आं बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।